खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननो अग्निपथ स्किम, अग्निपथ यजना जायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। जायनि थाखाय दा भारतावहाय गोबां जायगायावनो बिहारफोर बायदियावहाय ट्रेन सावनाय बायदि जाथाय जादों। दा बे जोंनि थाखाय मोजां ना गाज्रि, आं बेखौहाय मोजाङै फोरमायनो नागिरदों। दा अग्निपथ स्किमा जाहैबाय फौजिनि थाखाय। फौजियाव 4 बोसोरल' थिसननाय जागोन। बेखौ माने अफिसार रेंकनि गाहायनि थाखाय बेखौहाय थिसननाय जागोन। आरो दा बेखौहाय थिसननायनि बोसोर बेयो जाहैबाय 17.5 बोसोरनिफ्राय 23 बोसोरनि सेंग्रा एबा सिख्लाफोरा बेयाव थिसनजागोन। आरो बेयो खालि 4 बोसोरनिल' थाखाय जागोन। बेवहाय माने 6 दाना ट्रेनिं जागोन आरो 3 बोसोर हाफ बोसोर माने 3.5 बोसोर मा खालामनाय जागोन, फौजियावहाय साख्रि मावनो मोनगोन। बेनि उनाव मा जागोन, रिटायार जागोन। दा मोनफ्रोमबो बेचनि 25%आ माने 4 बोसोरनि उनावबो साख्रिखौ मावबाय थानो हागोन। माने दा जेरैबायदि फौजिफ्रा मावगासिनो दं, बेबादिनो 25%आ मावबाय थानो हागोन। दा सरकारा होगोन फौजिफोरनो दानाव 30,000 बेथन, नाथाय 20,000खौल' मोनगोन सिगां समावहाय। बाखि रां 9,000 राङा मायाव थांगोन, रिटायारमेन्ट फान्डआवहाय जमा जागोन। आरो नैथि बोसोरावहाय गासै 33,000 दानफ्रोमबो मोनगोन। बेनि उनाव 9,900आ रिटायारमेन्ट फान्डआव जमा जागोन आरो बाखि थानाय 23,100खौ दानफ्रोमबो मोनलांबाय थागोन। थामथि बोसोराव मा जागोन, गासै टटेलाव मोनगोन 36,500 दानफ्रोमबो मोनगोन। दा बेनिफ्रायनो माखासेखौ दाननानै रिटायारमेन्ट फान्डआव जमा जागोन 10,950 आरो नोङो दानफ्रोम मोनगोन 25,550। आरो ब्रैथियावहाय गासै सालारिखौ मोनगोन मास मोनफ्रोमबो 40,000 रां। दा 40 राङावबो रिटायारमेन्ट फान्डआव थांगोन 12,000 रां दानफ्रोमबो। आरो नोङो दानफ्रोमबो मोनथारगोना जाहैबाय 28,000 रां। ब्रै बोसोरनि उनाव साख्रिनिफ्राय नोङो रिटायार जागोन आरो पेकेज मोनगोन, जायखौहाय सेभानिटि पेकेज बुंनाय जादों। रिटायारमेन्टनि उनाव बेखौ मोनगोन। गासै नों मोनगोन 1,71,000 बेखौहाय सरकारा नोंनो हरगोन। बे जाहैबाय नोंनि सेलारिनिफ्राय दानबोनाय आरो बेनि खावसेखौ सरकारा होगोन। आरो बेनि सायावबो सुदबो सरकारा मा होबावगोन, नाथाय दानि बादि पेन्सन मोननाय नङा। दा बे स्किमावहाय बोसोरसेयाव खेबनै फौजियावहाय मा जागोन, थिसननाय जागोन बोसोरसेयाव खेबनै। बे बोसोराव 46,000 थिसननो थाखाय सरकारा थांखि लादों आरो उननि बोसोरावहाय 50,000 बोसोरफ्रोमबो थिसनलांबाय थागोन होननानै सरकारा बुंदों। दा बेजोंहाय मा जागोन, जोंहा 25%आनो
75%आनो 4 बोसोरनि उन रिटायार्ड जाबाय थागोन आरो बोसोरफ्रोमबो एटलिस्ट 50,000 जोंनि बे सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय थिसनलांबाय थाजानो मोनगोन। दा बेवहाय माने जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रानो बेवहाय मोनगोन, बेवहाय साख्रि मोनलांबाय थागोन। मानो होनना बुङोबा जोङो जुदि आगोलनि बायदि मोनबा जै थिसनबाय आरो बेनो रिटायार जाजासिम बेयो मावबाय थागौमोन। नाथाय दा बेनियाव होसिफायनानैहाय 4 बोसोरसिम खालामबाय जानो। थेवब्लाबो बे 25% जायफोरनाखि फुरा फिट बिसोरो दानि बायदिनो फौजियावहाय जयेन जानानै खामानि मावलांबाय थानो हागोन। दा आंनि बिजिरनायाव बेयो जेबो गोरोन्थि जायाखै। सरकारा जोबोद मोजाङैनो स्किमफोरखौहाय सानै हयै खालामदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेवहाय साख्रियाव थिसनजागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' लाइमोनफोरा जेसेबां हायो थाबैनो रेडि जानो थाखाय आङो खावलायो, जाहाथे जोङो बांसिननिफ्राय बांसिन बे फौजियावहाय थिसनजानो हायो। एसेनोसै।